गुवाहाटी मुलुगसोलोंसालियाव गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि 162थि जोनोम सान फालिनाय बेयाव बाहागो लानानै नोंथाङा मा फोरमायनो सानो? आङो गिबियावनो गुरुदेवनि जिउ सोलेरनिसिम आंनि गोसो गोरबोनि सिबिनाय आरो खुलुमनायखौ बावहरदों आरो गुबैयै दिनै जोङो बयबो गोजोननाय मोनदों कि गुवाहाटी मुलुगसोलोंसालियाव गुरुदेव जोंनि कालीचरण ब्रह्मनि 162थि जोनोम सानखौ बेवहाय फालिनायजों लोगोसे बान्था राननाय हाबाफारि लादों। दा गुरुदेवनि जि आदर्श बिथांनि जि फोरोंलांनाय बेखौ जोङो अराय सम गोसोआव लाखिनांगोन। बर' हारिया जागायजेननाय समाव जोङो गोबां खस्थ' मोननांदोंमोन। जोंनि माखासे हारिनि आखुथायफोरखौ जों लानानै गोबां जोंनियाव जेंनाफोर नुजादोंमोन आरो बै समाव गुरुदेव कालीचरण ब्रह्मआ जोंनि हारिनि मानसिफोरखौ मोनसे मोजां रिफर्मेशननि गेजेरजों आब्रुथिनि गेजेरजों हारिया जौगालांनो थाखाय माखासे फोरोंथाइ होदोंमोन। बिथाङा धोरोम फोसावदों बेल' नङा, धोरोमजों लोगोसे बिथाङा जोंनि ससियेल जि कनसियासनेस समाजारि सांग्रांथि बेखौबो बिथाङा लाबोनो नाजादोंमोन आरो बेजों लोगोसे पलिटिकेल कनसियास राजखान्थि भाबै सांग्रांथि लाबोनाय बे खामानिखौबो बिथाङा जागायदोंमोन। बै समाव साइमन कमिसननो बिथांनि दैदेननायाव मेम'रेन्डाम होदोंमोन जोंनि मोन्थाइखौ लानानै। दा बेफोरखौ नायजोबोब्ला गुरुदेव कालीचरण ब्रह्महा बर' माहारिखौ मुलुगाव जुगे जुगे थांनानै थानो थाखाय जेफोर हाबाफारिखौ मावोब्ला हारिया थांना थागोन बे हाबाफारिफोरखौ जागायदोंमोन। दा बेनिखायनो दिनैनि समाव जोङो गुरुदेव कालीचरण ब्रह्मखौ बयबो गोसोआव लाखिनांगोन, सिबिनांगोन। ब्रह्म धोरोम सिबिग्रा सुबुंफ्राल' नङा, दुलाराय बर' माहारियानो गुरुदेव कालीचरण ब्रह्मखौ सिबिनांगोन। आं बेखौ हांख्रायो, खावलायो आरो बिथांनि सोरगोआरि जिउ सोलेरा अराय सम सोरगोआव आलो गोजोनै थाथों। नाथाय बिथाङा जाहाथे जोंखौ अराय सम बोर सारस्रिहरो बिनि थाखाय आं आरज खालामो। बाथ्रा जे गुरुदेव कालीचरण ब्रह्म ट्रास्ट कमिटिया जोंनि बर' थुनलाइ आफादनि बारग' आफादगिरि सासे मुंदांखा लिरगिरि सानसुमै डक्टर कामेस्वर ब्रह्मनो बे बान्थाखौ दिनै होदों आरो बेवहाय दिनै गुवाहाटी बुहुम फरायसालिनि बे अडिट'रियामाव गाजा गोमजायै खुंदों आरो बेयाव ब्रह्म धोरोमारिनि मानसिफोरल' नङा, गुबुन गुबुन बेवहाय गुरुदेवखौ मोजां मोनग्रा सुबुंफ्रा बेवहाय ज' जाफैदों आरो गोजोनथाव बाथ्रा जे गुरुदेवनि जिथु सान्थौ आरो सानस्रि बेखौ इयं जेनेरेसन एबा उन जोलैया बेखौ मिथिनाया मोजां। खारन गुरुदेवा जोनोम जानायनि उनाव फ्राय गोबाव सम बिथाङा बर' हारिनि अलखदखौ नुबोदोंमोन आरो बे अलखद समखौ नुनानै बिथाङा खम बैसोआवनो बे ब्रह्म धोरोमखौ सोनाब बेंगलनिफ्राय परमहंस स्वामीनिफ्राय आजावनानै बर'फोरनि गेजेराव जिथु गावस्रानाय, बर'फोरनि गेजेराव जिथुनिखि माने एखेबारे धर्मान्तर जानाय, धोरोम गुबुन हारिनि धोरोमाव थांनाय आरो समाजाव माने गाज्रि मोनसे आबहावा सोमजिनाय बेखौ खौसे खालामनो, बेखौ फोसाबनो थाखाय बिथाङा जानजि खाफ्रायो आरो बिथाङा टिपकाइनि बे काजिगाव जोनोम जानाय हिसाबै टिपकाइनिफ्रायनो बिथाङा जुरिनानै सापरग्राम बायदिसिना जुरिनानै क'क्राझार बे समाव माने गावसाय गवालपारा जिल्लानि गुबुन गुबुन जायगायाव बिथाङा फैनानै बे धोरोमखौ फोसावो आरो फोसावनानै माने समाजखौ फोसाबनो थाखाय जानजि खाफ्रायो आरो बेजों लोगोसे बिथाङा नुनो मोनदों जे बर'नि गेजेराव सोलोंथाइ, समाज बेबस्था, समाजनि राहा आरो गुबुन गुबुन बिथिङाव राजखान्थि माने बेबस्था बेफोर माने बर'नि गेजेराव खुब लोरबांमोन आरो बेफोरखौ नुनानै बिथाङा बेखौ जे मोनसे हारि थांनानै थानोबा सोलोंथाइयानो गुबै होननानै साननानै बिथाङा माने समाज फोसाबनायाव आरो सोलोंथाइ बिथिङाव बिथाङा गुरुदेव कालीचरण ब्रह्मआ माने सिगां आगान होयो आरो गुबुन गुबुन जायगायाव बिथाङा जेरै दैखोनखोला बा खोला गवालपारायावबो फैनानै आरो बै समनि गावसाय कामरुप जिल्लायाव फैनानै बिथाङा माने फोसावदोंमोन आरो फोसावनायनि गेजेरजों बिथाङा माखासे सोलोंसा जेरै उन्दै कालीचरण बा फल्लां बाबाजि बायदिसिना बे बिथांमोनजों लोगो जानानै बिथाङा माबादोंमोन आरो दिनै गोजोनथाव बाथ्रा जे दुलाराय ब्रह्म धोरोम आफादा माने गुवाहाटी खारगुलि हिरिम्बाफोराव हेड अफिस गाहाय मावख' खुंनानै सारा
बर'नि धोरोमारि बिथिङाव बा ब्रह्म धोरोमारि मानसिफोरनि गेजेराव माने बे धोरोमखौ फोसावनायनि गेजेरजों आरो जाहाथे फोसाबनाय समाजखौ फोसाबनाय खौसे गोजोन लाबोनाय बेयाव खामानि मावगासिनो दङ आरो कालिचरन ब्रह्म ट्रास्ट कमिटियाबो दिनै बियो 3थि बान्था जानांगौ 3थि बान्था आरो पद्मश्री मदाराम ब्रह्म कामेस्वर ब्रह्मनो होदों बे जोबोर गोजोनथाव बाथ्रा जों बेखौनो बुंनांगोन जे जोङो गुरुदेबनि सानथौ सानस्रि जिथु फिल'सफि बेखौ जोङो यं जेनेरेसननो जोङो होनो नाजानांगोन आरो जोंनि गेजेराव बर' समाजाव गाज्रि जिथुनिखि हुदा गाज्रि हुदाखौ बै समावनो कालिचरन गुरुदेबा नुनानै बेखौ फोसाबनायनि राहाखौ बुंदोंमोन आरो बियो दा 21 जौथायाव आरो दानि बे इनफरमेशन टेक्न'लजियाव जों नुनो मोनदों जे हारिया दावगानोब्ला सोलोंथाइ नांगौ हारिया दावगानोबा मोनसे सोद्रोम समाज दानांगौ हारिया दावगानोबा खौसे गोजोन नांगौ जोंनि गेजेराव अनलायलायनाय इउनिभार्सेल ब्रादारहुड जोंनि गेजेराव माने फोथायलायनाय बे जिनिसा जोंनि गेजेराव थानांगौ बे गुरुदेबनि सानथौ सानस्रियावनो माने नुजाथिदोंमोन आरो दिनै जोङो बेखौ गोख्रोङै जोङो समाज फोसाबनायाव जोङो माने फोसावनांगौ बेनिखायनो दिनै गुरुदेब कालिचरन ब्रह्मनि दिनैनि बे गोथार जोनोम सानाव 162थि जोनोम सानाव बेजों लोब्बा लाखिनानै बे बान्थाखौ होनाय जादों आरो हयथ' गुबुन गुबुन जायगायावबो दिनै बेखौ फालिदों बेनिखायनो आङो बे ब्रह्म धोरोम आफादखौ गुरुदेब कालिचरना जेब्लानोखि ट्राइबेल लिग दायो 1933 मायथाइयाव बे ट्राइबेल लिगनि गेजेरजों बर'नि राजखान्थियारि बिथाखौ थासारिखौ गोख्रों खालामनो आरो बै समाव बर' माखासे सानसुमै बिथांमोनहा जेराव मेरावनो राजखान्थियाव थानानै खामानि मावदोंमोन नाथाय बर' जातिनि मोजांनि थाखाय डेभेलपमेन्टनि थाखाय जौगानायनि थाखाय मावनो हायाखैमोन आरो माखासे पेट्रनेसनिबो माने आंखाल जादोंमोन बेनिखायनो आं सानो जे माने दानि माने मुगायाव जोङो बर' थुनलाइ आफादा मोनसे फिल खालामो जे गुरुदेबनि जिथु सानथौ सानस्रि बेखौ जोङो बे नैबे फराय बिजाबावबो इयुन जोलैनो मिथिहोनो थाखाय फराय बिजाबाव जों बेखौ माबानांगौ आरो बेनि फिल'सफिखौ जोङो आप टु इउनिभार्सिटि लेभेलसिम जोङो माने फराय बिजाबाव सोख'नो नाजानांगौ आरो लोगोसे जोङो बे गुरुदेबनि सानथौ आरो सानस्रिजों खारनोब्ला जोङो राजखान्थियारि माखासे जेंना जोंनि गेजेराव नुजाथिदों बेयो बे समावनो होनदोंमोन साइमन कमिसनाव जेला बिथाङा माने शिलंआव साइमन कमिसनखौ लोगो हमो बे समाव बर'नि अलखद आरो बर'फोरनि राजखान्थियारि अलखदखौबो बिथाङा माने बुंदोंमोन आरो बयबो मिथिखागौ जे बै समाव बर' सात्र सन्मिलन दादोंमोन ओमफ्राय बर'नि बे फरायसा आफाद दानि जिथु फरायसा आफाद बर' सात्र सन्मिलन दानानै बिथाङा माने यं जेनेरेसनखौ एक्टिभ खालामनो यं जेनेरेसनखौ खौसे खालामनो आरो यं जेनेरेसननि लाइमोनफोरनि गेजेरजोंनो मोनसे समाजखौ फोसाबनो थाखाय बिथाङा नाजादोंमोन दाबो जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा जिखिनि खामानि मावगासिनो दङ आरो बर' थुनलाइ आफादा जिखिनि खामानि मावगासिनो दङ बेयो बर' बिजोंल' नङा बर' बिजों जौगानायल' नङा बर' राव थुनलाइ हारिमु जौगानायल' नङा बर'खौ खौसे खालामनो बर' फिसा हिसाबै जोङो बर' रावारि हिसाबै थांना थानायनि थाखाय जिथु जों सानदों बे आफादा जोङो गासिबो जेरावखि थाया मानो जिखि धोरोमारि आफादाव थाया मानो जिखि राजखान्थि आफादाव थाया मानो जोङो बर' फिसा हिसाबै जोङो खौसे आरो गोजोन थानानै जोङो हारिनि थाखाय जौगानाय आरो बे हारिया जे बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म बुंनाय बायदि बे हारिखौ गेरेमसा दानो थाखाय जोङो गेरेमसा हारि हिसाबै जोङो सिनायथि मोननो थाखाय जों गिबियावनो बांला 1428 बोसोरनि रंजालि बैसागोनि गाहाम हामलायनायखौ गासिबो आइ बाबामोननिसिम आङो गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ बावहरग्रोबाय आरो बेजों लोगोसे नोंसोर बाबामोन जितु फोसाव मिडिया बे फोसाव मिडियानिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ थाबाय आरो फोसाव मिडियानि गेजेरजों दिनैनि नैबे जोंनि गुवाहाटी भुम फरायसालियाव फालिना लानाय 162थि जितु जोंनि गुरुदेब कालिचरन ब्रह्मनि जोनोम सान बे जोनोम सानखौ सानसेनि हाबाफारि खुंनो लानायाव
दिनै जेरैबायदि माने एसे माने गोथौ मिलौहाब प्रग्रामनि गेजेरजों बेखौ खुंफुंनो लादों बे खुंफुंनो लानायाव ट्रास्टनि गासैबो बिबानगिरि आफादगिरिजों लोगोसे गासैबो बिबानगिरि बाबामोनखौबो रोजा रोजा साबायखर हरबाय आरो बे जोंनि गुरुदेब कालिचरन ब्रह्मनि जिथुनाखि जोनोम सान फालिनाय बे जोनोम सान फालिनायनि गेजेरजों जों गासैबो जोंनि बर' हारि आरो बर' माहारिनि गेजेराव जोङो बेखौ मोनसे मेसेज होनो हानानै जोङो गावखौनो गाव देरगानाय मोनदों मानो होनना बुङोब्ला गुरुदेब कालिचरन ब्रह्म आफाया दिनै जोंनि ब्रह्म सिबियारिफोरनिल' नङा बे गासैबो बर' हारिनि सासे गेदेर बिहोमा गोनां जोंनि गुरु आरो बे गुरु बाबा नङामोनब्ला दिनै जोंनि बर' हारिया जोंनि दानि मुगायाव जों गावखौनो गाव बर' फिसा होननानै सिनायथि होनो निस्सय हयथ' हायाबो जानो हागौमोन आरो बेखायनो बे बाबानि जोनोम सानखौ दिनै बे गुवाहाटी भुम फरायसालियाव ट्रास्टनि हेफाजाबजों फालिनो लानायाव जोङो जोबोद गोजोननाय मोनदों आरो बे ट्रास्टनि दिनैनि बे सानसेनि हाबाफारिजों फालिनायनि गेजेरजोंनो जोंनि समग्र बर' हारिफोरनो जोंनि बर'नि जिथु गुरु बे गुरुनि जोनोमनि जिथु आदर्श जोनोम जानायनि जिथु आदर्श आरो जोंनि बर'नि गेजेराव जिखिनि जोंनो बिहोमा होलांबाय बे बिहोमा होलांनायनि जिथु थांखि बे थांखिफोरखौ जोङो फोसावनो हानानै जोङो जोबोद गोजोननाय मोन्दों बे समाव जिहेतु 5 बैसाग आरो 18 एप्रिल बेनि सायाव एसे बेले बेजे जानायखौ नुबाय थानो मोनदों बेखौ माबायदि सिद्धान्त लानो होननानै सानो न' डाउट बे जेबो साननो गोनां गैया जोंनि गेजेराव जिथु माने खेलेमेले जानाय जिथु गुरु बाबानि जिथु जोनोम सान 18 एप्रिल आरो 5 बैसाग 18 एप्रिला जाहैबाय इंराजि दान इंराजि मायथाइनि जिथु अक्ट' आरो 5 बैसागा जाहैबाय बांला दाननि अक्ट' बे लिप इयार गोग्लैनायनि थाखाय बे 5 बैसागा 18 एप्रिल माबाजों इंराजि दानजों समाव गोरोबा मोनब्रै बोसोरनि उनाव बे माबाया आरोबाव गोरोबथा जाफिनो लिप इयारनि माबानि थाखाय बे फैगौ मोनब्रै बोसोर जोबखांनायनि उनाव हयथ' 18 एप्रिला आरो 5 बैसागजों ज' गोरोबथा जाफिनगोन दा बेखायनो बे थांखिखौ लानानै जों गोनो गोथो जानांगौनि जेबो जाहोन गैया जों बेखौ गागि आफादनि बिबानगिरि जानानै आरो गागि आफादनि गासैबो आइ बाबामोनखौ लोगोआव लानानै ट्रास्टखौ लोगोआव लानानै लाइमोनखौ लानानै प्रसार संसदखौ लानानै बिनि गालाय गुजाय जानायफोरखौ जोङो थाबैनो सुस्रांनो थाखाय जोङो नाजागोन आरो बेखौ जोङो जोंनि उन्थिफुनाय जोंनि फिसाफोरनो जोङो बे मेसेजखौ होनो नाजागोन